नखा सिबाइजला डिस्ट्रिक्ट उत्तरं सबाय बिनि बिसिङाव 19 विधानसभानि जिल्ला मण्डलनि हेरमा कमिउनिटी हल दिनै मखा दिनै 12 तारिखनि सिमी 16 तारिख पर्यन्त 5 दिन विस्तारक योजना हानो मन मखा सुंपिनि त्रिपुरानि 20टा एसटी सीट जनजाति एरिया जे 20टा सीट दिने सुंपिनि सिमिङाव प्रत्येक मण्डल सुंपिनि जगह सेमिनार अथवा सुंपिनि कायसे सम्मेलन जा जगह सुंपिनि नखा त्रिपुराव जे 60टा विधानसभानि बिसिङाव जे 20टा सीट जनजाति एरिया अरे एसटी सीट आमनो तिनि सुंपिनि आलोचना अंगो तामनि हेंगाया नखा जे जगह भारतवर्ष 2024 साल जे लोकसभा बसगांव तिनि सुंपिनि आलोचना जगह नुगै तो सियोर साइमन 100 to 100% बसगांव 2024 साल जोंनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेतृत्व बिनि नाहरमुंबाय दं भारतवर्ष तो दिनैबो संघ गरिष्ठ मानिनाय 350 मानिनाय जों सीट दुबैनाय तो भारतवर्ष प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तो प्रधानमंत्री जानायनि बागै आबुङै दं जगह जों नखा थांनाय जे 3 तारिख डिसेम्बर जे 5टा निर्वाचन 5टा राज्य निर्वाचन राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगढ़ जत जगह विपुल बुट बाइके जों दिनैबो भारतीय जनता पार्टी बीजेपी हाइमेनि जों नखा आमनो तिनि जों दिनै आलोचना अंका ब्लाइखौनो जों दिनै तंथक लाइजाक जे 19 विधानसभाव जे जगह सिनि बरग्र सिनि खुंथाय बारा होननानै जे जनजाति 19 भारतीय हालाम र जे तिनि संग फाइलायका ब्लाइखौ उत्साहते जों दिनै फाइलायतो खाजोनि थाखाय आमनो तिनि जों दिनै बातारनाय खनानि सिमें जों दिनैबो खनानि सिमें जों सिनि ट्राइबल श्रीरामनि जे मण्डल जे चिनी जनजाति एरिया बुट केन्द्र और बुट सेंटर अब अंका जों दिनैबो 15टा जगह चिनी ट्राइबल लंनि जनजाति एरिया एडीसी एरिया बुट केन्द्र दं अजा खानानि सिमें जों हाबनाय अजागा हाबैनाय तामना जों नग जनसम्पर्क दूर दूर खालायनाय बरबाय जों मालायलायनाय आबो पाइखांका जों 10टानि बिसिङाव अंका जों उठान सभाबार गरवा सभा खायजांनाय गरवा सभा खायमाने यागलके जों सारिगाव अंके बाजार सभा खायनाय जों फार्स्ट खाना जों बाजार सभा खायनाय लारि सुमुराव 2टा समायाव आबुनि परेका जों बाजार सभानि पाइमाने यागलके सारिगाव अंके जों दिनैबो सिनि तिनि आगिनि कर्मी आगे गोजाम कर्मी दंनाय आगे जिनि समर्थन दंनाय बिजेपि समर्थन दंनाय सिनि आक्रा चाक्राबाय जों कक सानाय आबुनि बिसिङाव जों जेबो दङ जगह सिनि गिर्जा सिनि मस्जिद जे मुस्लिमनि मस्जिद सिनि मन्दिर जगह थाङोबा सिनि मस्जिद नायनाय र गिर्जा नायनाय र जों बरबाय जनसम्पर्क खायलायनाय जों दिनै आबहायखौनो सिनि भारतीय जनता पार्टी बिनि नाहरमुंका सबका साथ सबका विकास जगह जों दिनैबो सिनि ट्राइबल खुंथायबारनि जे नाहरमुं खुंथायबारनि जे हामारि जे डेभलप खालामनो दिनैबो महाय पार्टी तैक्रिका जों नगा जगह जों 25 बोसोर सीपीएम रो साफ्रो ट्राइबल एरिया कोनो खायजां गैया जे जगह जिल्लामा 2018 साल सिनि कत्ता सिनि कुमार कत्ता सिनि जिष्णु कत्ता जे फाइमानि यागल डेपुटेसन गोबां मा सामु खायजां वरबाय सिं जगह ओ हेरमा जगहखौ जों कारेन्ट नांलिया स्ट्रीट लाइट जों दिनै चलेका जे जगह सिनि सिबाइजला डिस्ट्रिक्टआव सिनि दिनैबो एकलव्य स्कुल सिनि बरंनि बागै सिनि 19 भारतीय हालाम बरंनि बागै जे फरिनानि टेक्निक इंलिश मीडियम मॉडर्न स्कुल मीडियम सिनि सिबाइजला डिस्ट्रिक्टआव गाबदिउ खालायजाखा आगे सीपीएम रो 25 बोसोर तंगनि 4टा स्कुल तब जों सरकार फाइमानि भारतीय जनता पार्टी सरकार फाइमानि यागला तब 18टा स्कुल तब एकलव्य मॉडल स्कुल सिनि बरं बागै खालायजागै जुदि सिनि बरंनि बागै तब खायजाक दं आबुनि बागै सिम्पलके खातं थंलायजाक जे बरं मिथ्या सावैनाय जे फेलुगनि सिनि बरं न जे दाबि सानायनाय जे ग्रेटार त्रिपुरा सालायमेन आबो तब मुसि थांगो तब बरं द्रुत फाइलाय दंलायका गोबां जागानो फाइ दंका बरं मिथ्या कक सावैनाय सिनि बरं फेलुक लायका आबो तब सिनि बरं जतनो बुजि दंलायका चिलाम चिनो बिसिबां जों नुबै दंलाय तब जों एरिया वाला तब द्रुत सिनि बरं दंलाय फाइ दं 2024 साल होंगे जे ओइ जे ग्रेटर त्रिपुरा दंनाय बर फिनिशिंग थाचिना कमाइ थाचिना आपति परिवेश ताबु फाइदोका जे जगह नरेंद्र मोदी नाहात निबो सिनि राजीव भट्ट सिनि नाहात निबो सिनि कुमार सिनि जिष्णु कतने नाहात निबो बिनि दिशा नाहात नि तिनि उनियन खाइमेन गइ दं तमने जों वाना दंसि तब आबुनि बागै
sini जनजाति र उनी जब भारत हालमान र खुंथाइ बार जों तानि आंचलिक पार्टी खाइते पुसले जों आंचलिक पार्टी खाइ नांगिया नेशनल पार्टी सिनि बुमुंगिया नेशनल पार्टी जों खाइ नै बाक्सा साले खाइ नै नेशनल पार्टी जों द भारतीय जनता पार्टी जे नरेंद्र मोदी नाहार मंबाय जे बिदेन नाहार मंबाय सिनि बरक रक्ताबो थाङै दं सिनि बरक बागै उनुयन खाइजा दं आबुनि बागै सिनि कपाल हामनानै सिनि बरक दफा हामनानै सिनि कपाल चुंनानै थाङाका जों भारतीय जनता पार्टी बिजेपिओ जों फाइने याग याग सामुखाइगा सिनि भबिष्यतबो जों तेबो कक सानानि मुसे किसि साइपारि मंका जों नुखा जे जगह छत्तीसगढ़ थांनाय विधानसभानिसाय दाख्लैनि विधानसभा छत्तीसगढ़ अ जगह जनजाति र अझ आदिवासी र एरमको बिजेपिओ बरक भोट दुखा आबुनि बागै जे बिनादा सिनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी अ जगह सिनि बरक रन जनजाति बरक रन सिनि एडिसि खुंथाइ बार र एसटी बरक रन अ जगह मुख्यमन्त्री र जों तिनो आबन जे जगह सिनि 20टा सिट जों त्रिपुराव 20टा सिट जगह जों कयटा 6टा सिट जों फाइनाय जा जों आबुनि बागैना जों तिनो जत्न भारतीय जनता पार्टी बिजेपि बुगार फाइनाय नरेन्द्र मोदीनि बाय जे तिनि नंखलको हिमिले सिबिनि हात सक्त खाइना हिंगागे सिनि अरब जों त्रिपुराव सिनि बिजेपि जे बिनादा जों तेबो हाले तेबो उन्नयन जों खाइमानाय आसुन जतन हामबाय खनगा भारत माता